हामदों र' बे साननैसोआ बिबारि आंखौ लिंहराखै। नङाबा बे बिग्रायखौबो बेसे नागिरनो थांनो साला पाप्पिखौ। थकिबासखौ नागिरनाबो लाब गैया। सानफ्रोमबो बेफोरबायदि नागिरनो थांनो हायालै बाखांनाय मोनो आरो मा होनना नागिरना थांनो। नागिरनाबो मोनला साला नुवाबो पाप्पिखौ सानसेबो। लोगो हमबा आरो नाबो बुंनो हाया एसे बोरैबा मोनो। सोरथो फन हरलायखैलाय? ए बिबारिसो माथो। हेलौ। फैजों सार मा खालामदों? दङ ओरैनो नै गामिथिंजाय ओंखारबोदोंमोन आङो। थौना फैजों सार दिनै बिग्रायखौ नागिरनो थांबावनोसै। ए गैलालै। थौना फैजों सार लागिबा दिनैनिफ्राय नों थांनांला दे। आङो सोरखौबाबो लांगोन। दिनै थांथारनोसै नोंजों। दानो माला थांनांगौ? दा दसे थानानै थांसै। दे होमबालाय जागोन दे। नोङो थांनो बादोंल' फैजों सार आं मिथिगौ। बायाखै दे थांगोन। नङा नों बादों आं मिथिगौ। बाबाबो नोंखौ लांगोन आं मानो होनबा आंहा दा लोगो गैथ'वा। मिनिसोराङालाय थांगोन थांनाया थेवब्लाबो आं बेखौ लांफाया। मानो होनबा न'बो सासे मानसि थानांगौना। आइयाबो बे साननैसोआ लोमजाबाय दङ सानाय सुनाय। बिथिंजाय अनसुलियाबो गथ' मानसिना। आइनाबो लोमजानायानो हामाखै बिनिखायनो बेखौ लाङा आं न'आव गालांगोन। दे जागोन दे आं थांगोन दे। आं मिथिगौ नों आंजों थांनो बादों बिग्रायखौ नागिरहैनो। थेवब्लाबो उफाय गैया आं नोंखौ लांफागोन फैजों सार नों गाज्रि मोननाङा दे। लागिबा आं नोंनो उनाव मोजां सासे सिख्ला नागिरनानै होगोन। सिख्ला? मा बुंलाबायदों नोङो बिबारि? दे जागोन दे आं थांनो बायाखै दे थांगोन दे। मा टाइमाव थांनांगौ दानो ना? 1 घन्टासो थानानै फै माने आङो ओंख्रि संबाय दं र' ओंख्रिया मोनसिगोन। आरो आइयाबो लोमजादोंना जोंहा बेबो संनो हाया बेनिखायनो संना गालांखानोसै। दे होमबालाय थांगासिनो दे आङो। दे। मा जाबावनोलै साला फोजोंसार थांनो बादोंमोन थेवब्लाबो आरो बिदि गाबै फन हरबा एसे बोरैबा मोनोलै। अनो ओंखारो आंहा। बेसेरे बिबारि आंजों हाबा जाबाथाय बेफोरबायदि खालामामोनलै आं आलाय सिलाय मोजाङै लाखिगौमोन आं। बे साला बिग्राय पाप्पिया गुन्दाया गुबुन हिनजाव हाबा खालामनानै आलो गोजोनै संसार जागासिनो। रागा जोङोलै आं बेफोरबायदि मानसिफोरखौ। आं गावबो बेफोरबायदि नङा सानै साथाम लाग्रा। गामिथिंजाय थांनो सानदोंमोन नाथाय थांला दे। ओंखामबो जायाखै ओंखाम जानानै आंबो थांखानोसै। माथो बुंबावनो बोरैबाबो मोनो। थांनोसै दे आरो दिनैनिफ्राय थांनांलानो माथो सोरखौबा लांसिगोननो। दिनै थांथारनोसै दे लास्ट। थांगौलै आं गाबोन थांगौ। फैसाया बेसेसो लाखो? फैसायाना 10 लाख। नों थगायनाङा दे बिसि नों थगायदोंसो आंखौ बाल। थगायाखैलै गाबोन थांगोन। ओमफ्राय नों फनखौ हरथ'नाङामोन ना। दोनथ' दा रायज्लायगोन। दा आंना हिनजावा खिनो थांनायखायसो हरनो हादों। आरो आइमोनाबो गैया दिनै हाबा जानो थांदों। बाथो होनबाबो नों आंजों फैखागोन। मोनथिबाबो लस गैला। थेवब्लाबो दा नोंजों थाङियावनो मोनथिबा एसे हांगामा जागोन ना। गाबोन होनबा नों फैमारसिगोन आरो ना। जोंफोर सानैया हौवा हिनजाव जासिगोन। खोनासं बिजि नों जि फैबाय थांनो मोनखाला दे खिन्थु नों आंनि जाना थानांसिगोन। आंनि जानायनि उनाव नोङो बिजुलिजों थांनो मोनला मोनथिबाय। आरो नोंनि बिमा बिफा गासिखौबो नों बावजोबनांगोन। नाथाय फैसायासो एसे खम जाबाय आरो ना 10 लाखल'। दे दाबो जेबो नङा नोंथ' हा बायखाना दोनखाबाय। न'बो लुखाबाय रुम 3नि टेनसन गैला। माथ्र नोङो फैदोल' नों फैबाथाय हाबाबो जानोसै ओमफ्राय जोंहा न' गोदानाव थाहैखानोसै। आं दिनै जोबोद खुसि। 10 लाखल' नङा आरो आंनि एकाउन्टावबो दंखायोना 5 लाख। वाव। आरोथ' नोङो साख्रिबो मोनगोन खोमा न'? औ साख्रिखौबोथ' मोनखागोन आं। दे होमबा दोनथ' गाबोन थांसै आरोना नोंजों गासिखौबो नागारनानै। औ गाबोननिफ्राय जोंफोर सानैबो सानफ्रोमबो थानो मोनसिगोन ज'नो। संसार जानोसै जोंहा फिसा फिसौ खांनोसै। साननानैनो बोरैबा खुसि मोनखायो बाल। बिजित मायो सना? बिजित बेफोरखौ मा खोनादों आङो? नों जोंफोरखौ नागारना थांगोन? सोरजों थांनो नागिरदों नोङो हराव? नायनाय नोंनि मबाइलखौ लाबोनाय नों सोरजों रायज्लायदोंमोन? जाम्बि मा सिख्लाफोरजों रायज्लायदों सानदों नामा आंखौलाय? आंनि लोगो सासेजों रायज्लायदों। माने गाबोन एसे गोजानाव बेरायनो थांनो लिंदों बियो आंखौ। ओमफ्राय आङो थाङा सानदोंमोन थेवब्लाबो आरो ब्रा लिंबायना बेनिखायनो थांसै आङो। बेखौनो बुंबाय आरो माने एसे गोबाव थागोन ना 3-3सो थानाय जागोन बेनिखायनो बुंबाय आरो होमबा गासैखौबो नागारना थांसै होननानै। हर नोंनि मबाइलखौ नायनि आङो। नों आंखौ सोख खालामदों बिजुलि। सन्देह खालामदों। सन्देह बेमारा खिन्थु मोजां नङा दे।
नोंनि रायज्लायनाय मडेलखौ आं एसे बोरैबा खोनादों आंनो मानो होआखै नोङो मबाइलखौ आं नायनिल' सोरजों नों रायज्लायदोंमोन सोर लोगोजों रायज्लायदोंमोन नोङो लाबो नायनि आङो हर होनदों बिजि हर नायनि आं खेबसे बिजुलि नों फाग्लि जाबाय नामा नोंथ' आंखौ मालाबाबो बिदि सन्देह खालामफेरामोन दिनै नों आंखौ मानो खालामदों ना नों गावनो रायज्लायग्रा जाबायलै हा नों गावनो रायज्लायो खोमा सेंग्राफोरजों न' बिजुलि आं रावजोंबो रायज्लाया नाथाय नोंसो रायज्लायो ना जाय मानसिया गुबुनखौ सोख खालामोना बे गावगायाबो बिनिखायनो गुबुनखौबो सोख खालामो बे बाथ्राखौ आं दिनैसो मिथिबाय बिजुलि नों रायज्लायो नों सोरखौ गोसोथोयो बुं नों सोरखौ मोजां मोनो बा नों आं हौवा थासान्दियावबो नों गुबुन सेंग्राजों लाइन मारिबावो मा आंखौसो जानला मोनला बुंलाबायदों नों गावगाया हमजानायखाय नोंखौ बिदि सानाखैमोन आं बिजि नों सोरजों रायज्लायमारो नों मबाइलखौ मानो दिन्थिनो हायाखै हर आंनो मबाइलखौ हर होनदों नोंखौ आं बेफोरबायदि सानाखैमोन नों सोरबा सिख्लाजों रायज्लायथारदों नों आंखौ नागारना थांनो नागिरदों बांद्रायबाय खिन्थु नोंनिया बांद्रायबाय नङा नों सोरजों रायज्लायदोंमोन हर मबाइलखौ हर मानो हरा नों जुदि दाय मावाखैबा नों मानो गिदों मबाइलखौ हरनो हर शाला जानला मोनला बिजि नों आंखौ सोगादों जेबो दाय गैयैयावनो दायाथ' नोंनियावसो दङ ओइ फाग्लि बायसि गाख्रबबाय थानाङा मिथिगौ ना मा फाग्लि आंखौ नों फाग्लि होनना बुंदों औ फाग्लिथर' नोङो आरो बिजुलि आंथ' दिनै मिथिखाबाय नोंहा गुबुन सेंग्रा गोसथोनाय दंबावो बिनिखायनो नों आंखौ सोख खालामदों वाह बिजुलि वाह नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो नों आंखौ धोखा होगासिनो दिनैसो मिथिबाय बिजि नों सोलायबाय मानसिया नों सोलायबाय नों बेफोरबायदि नङामोनथ' नोंसो सोलायबाय मिथिबाय आं थासान्दियावबो हौवा थासान्दियावबो नों गुबुन हौवा गोसथोबावो लाजिनांगौ नोङो मिथिबाय बिजुलि नोंखौ बेफोरबायदि होनना मिथिबाथाय आं नोंखौ जुलिखौनो खालामामोन मिथिबाय मिथिगौ आङो नोंसोर हिनजावफोरानो मोजां नंखाया मा होनदों बयबो हिनजावफोरा एखे जाजोबा मिथिबाय आरो मा हिनजावफोरखौल' बुंदों नोङो हौवाफोरालाय हा हौवाफोराबोथ' हिनजाव थासान्दियावनो गुबुन सिख्ला हिनजावफोरखौ लाइन मारिबावो हा बयबो नङाबाबोथ' गोबांखौनो नुनो मोनबाय हिनजावफोरखौल' दाय हमबा जाया मिथिबाय बिजि आरो गुबुना गुबुन आंथ' नंखाया नाथाय नोंसो बिजि नों बुङाखै माने नों सोरजों रायज्लायमारनायमोन मबाइलखौ मानो दिन्थिया नोङो आरे लोगोजों रायज्लायदों होनना बुंदोंना मानो फोथाया है लोगोजोंथ' रायज्लायाखै बियो लोगोजों रायज्लायाखै बिजि नों सोलायमारबाय मानसिया आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आंहा दा मा जागोन सानाखैमोन आङो नोंनि बेफोरबायदि ओंखारगोन होननानै दासो एसे मोजां मोनबाय देहाखौ नुदोंना डक्टरा बिजि होनाय लोगो लोगोनो नोङो देहाखौ एसे मोजां मोनबाय दाखालि लिंदोंमोन आं नोंखौ नों मानो फैया दा एसे मोजां मोनबायना दायोहालागै मोजाङानो जागोन नोंनिया आं दे बेसे गिदों आंसो मिथिगौ दिनैबो बेफोरबायदि थाबाय थानो हाया थाबैनो थांनांगोन दिनै थम गारियाबो मानो फैयाखै होनबा माथो जेव फैयो दिनै मानो फैयाखै जोंबो थाब थांनांगौ गारियाबो फैयाखै माथो दाबो अट'आवबाबो थांगोन दे अट'आव भारा बांसिन लायो माथो थमथमावनो थांगोन दे आरो अट'आव गाखोनो आं मोजां मोनालै थोन लाङो आरो गारियाबो जि बाज्राङो जिखिजाया जा गारि मोनबाबो थांगोन आरो थाबैनो थांनांगौ आंनिया बारा मोजां जायाखै खर'आव थांनानै उन्दुहैनांगौ आङो दे जागोन दे हा माथो गारियाबो गंसेबो फैयाखै दिनै थमथम गारिबो गैया अट'बो गैया ओरैनोबा जेव फैयो औलै बेखौनोथ' सानगासिनो आङो मानो फैयाखै ओरैनोबा जेव फैबाय थायो दिनै थाब नांगौ जानायखाय फैयाखै गारियानो गंसेबो फोजोंसार मानसिखौथ' दा अबाव लोगो मोनगोन बेनोथ' मानसियानो बबेनि मार बियो नंनायाथ' बेखिनियावनो नुदोंमोन बेखिनि एरियायावनो ना आलासिसो जानो फैदोंमोन बियो बे जायगायाव मानसियाथ' नुमारबायसो बिसोरखौ लोगो मोनमारबायसो दा मा जागोन राजिब टुबिनिफ्राय राजिब मा होनदों राजिब टुबिनिफ्राय दाना टुबिनिफ्राय मा बुंबाय दङ नों एथ' लासैनो आं जेबो बुजि मोनाखै बिग्राय सोरखौ बिग्राय होनदों नोंसोरो बेयो बिग्राय नङा राजिबसो बियो मिथिगौ ना हिनजाव दाख्लैबाबो फट' दिन्थिनायाव नोंथ' बेखौ सिनाया होनदोंमोन बिग्रायखौ दिनै मानो ज' नोंखौ सानैखौबो आरो बिग्राय नों आंखौ नागारनानै नों हिनजाव सासे जबावदों
ओइ सोर नोंसोर हा बै सेंग्राखौथ' आं दाखालिबो लोगो मोनदोंमोन साला बेजों दाखालिबो बुग्लायनाय जादोंमोन सोर मा नोंसोरो आंखौ मा मोनदों आं बिग्राय नङा आं राजिबसो मिथिबाय बिग्राय आंहा मा गोरोन्थि दे नोंदि आंखौ बेफोरबायदि नागारनानै गुबुन हिन्जाव हाबा खालामबाय बुं बिग्राय नों आंखौ मानो बिदि खालामखो नों आंखौ मानो धोखा होनांगौ आरो फिसाजोखौ गोसोखाङा नामा नों धनसुलिनि सना नागार होनानै फैसासो दिहुननो थांदोंमोन नङा नोंसोर आंखौ मा मोनदों आं नोंखौ सिनाया मिथिगौ ना आं नोंनि हौवा नङा आंनि हिन्जाव बै नोंनि उनाव थानायासो औ अननानै नोंसोर बेनिफ्राय थां बेयो आंनिसो हौवा नोंनि नङा नोङो बिदि बुंबा जागोन नामा आङो बिनि गिबि हिन्जाव आरो नों लाजिया मालायनि हौवाखौ बेफोरबायदि सेनानै हाबा जानो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे बेसेबा गोबाव जाबाय आं भिडिअखौनो लाबोनो हायाखै माथो बुंबावनो आरो लोगोफोर एकदम मानसियानो खाम गैखाला बेमारानो जोबला माने बेमारानो 24 घन्टा थाबाय थायो आरोना मोनसे बेमारानो हामाखै बिनि उनाव आरो बेमार मोनसे जाबावदों आरोना आंनिया माने जोबोद सानाय सुनाय जाबाय थादों आरोना सानाय सुनायाबो आथिं आखायाव नङा लोगोफोर खावलायानो सायो आंनिया फारनैबो ओरैबायदि सायो माने ओमफ्राय खावलाय सानायजोंनो हाथायबो सायो आरोना सिगांनिफोरा गासिबो साजोबो ओमफ्राय बिराद खस्थ' ओमफ्राय आं दा खावलायखौबो खाथेनासो लायो जिजों गोरानो माने मा बुंबावनो एकदम बेमारि जिबन आरो लोगोफोर मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थायो माने एसे गोरा बुस्थु जाबानो खावलायानो बिदि साना थायो आरोना ओमफ्राय खावलाय साबाथाय हाथायाबो साजोबो डक्टराव थांबाबो डक्टरा फाहामनो हाया लोगोफोर हारसिंनो मोजां जायो आरोना बेसेबा गोबाव थाखायो बै खेबसे जानायावबो मास मोनब्रैयालागै थादों ओमफ्राय मास मोनसे नङागौ लागै हामखाया आरोना माने 8 माससो जाबायमोन आंनिया सायिया ओमफ्राय आङो बावनानै दाखालि जलफाय फिथाइ आरोना थाइब्रै जादोंमोन गोरा एकदम अरै अरै जादोंमोन ओमफ्राय बेयावनो नेक्स्ट खालिनो एकदम साना थाखाबाय आरोना आं माने एसे हामनायखाय बावदोंमोन आङो बेनिखायनो जाना होबाय गैला जाखाबाय बेमारा जानो लुबैनानै जाबाय ओमफ्राय गोरा गोरा अरनायखाय बिदि जाना थाबाय आरोना बुस्थुआ माने आंना लोरिना दं खोमा ओमफ्राय मोजांबो जायो ओमफ्राय जाबाथाय हामनो रोङा आरोना थाब जेनेबा गोरा बुस्थुखौनो जानाङा आङो माथो बुंबावनो लोगोफोर एकदम बिराद प्रब्लेमलै आंहा जिउआव थांना थानोनो गोसो गैला सानफ्रोमबो बेमार रावखौबो खोनाया आंनि बेसे बेमार आंहासो माने बिदि जायो थायो 24 घन्टा सानसेबो मोजां गैला लोगोफोर आंना जिउआ थेवब्लाबो आङो बानायदों आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नेबाय थायो नालाय ओमफ्राय बै मोनसे सेकेन्ड चेनेलनिखौबो आङो गाबोन नङाबा समफोरबाबो हगारथारगोन आरोना हायाबाबो ससे बानायनाय दंखायोमोन ओरैनोबाबो साना थाखायो ओमफ्राय गोसा गोसा रायज्लायबाथ' आरो बांसिनसो साबावो लोगोफोर दे होमबा लोगोफोर ना गाबोन समफोर लोगो मोनलायसिगोन बिनिसै लोगोफोर भिडिअ बानायनो हायैनि जाहोना माबा खावलाय सानाय माबा हाथाय सानाय माबा बिखा लुनाय मा बुंबावनो लाजिलाय लाङोहाय आं लोगोफोर सम सम नोंथांमोननोबो खिन्थानो सिख्ला बैसोआवनो मा एथ' बेमार बिदि सानोना सोरबा सोरबि थेवब्लाबो आरो खिन्थानाय जायो आरोना लोगोफोर मानो होनबा नोंथांमोना आंनि फेमिलि मेम्बार नालाय माने फेमिलि मेम्बार बायदियानो जाहैबाय माने गोसोखांबाय थायो नोंथांमोनखौ जोबोद गोसोखांबाय थायो दे होमबा लोगोफोर ना थाथ'लायदो